हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअआव बरायबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआव जोङो सावरायगोन मोननै बर' हारिनि बा जोंनि हारिनि रिजनेल पलिटिकेल पार्टिनि सायाव जोङो सावरायगोन लोगोफोर। दायो नोंथांमोना जे फेसबुक, इउट्युब बा निउस मिडियाफ्राव नोंथांमोना नुनो मोनखाबाय जे BPF पार्टिनि सासे गागि दैदेनगिरि जे बा BTCनि एक्स डिपुटि चिफ बिथां मानगोनां खाम्पा बरगयारी बिथाङा थांनाय मैयानि दिनाव 8 थारिख फेब्रुवारि मैयानि दिनाव बिथाङा UPPL दोलोआव जयनिं जाबाय बा UPPL पार्टियाव बिथाङा जगदान जाबाय दे। नोंथांमोना नुनो मोनखाबाय गोबाङानो। दायो नोंथांमोना साननो हागौ जे बे सासेल' खाम्पा बिथाङा जे UPPL आवहाय जगदान जानाय बा जयनिं जानाया BPF नि थाखाय जेबो खहा गैया, सासेल' मानसि जे BPF दोलोखौ नागारनाया जेबो खहा गैया नोंथांमोना साननो हागौ। नाथाय जे खाम्पा बरगयारी बिथांजों लोगोसे गोबांथार मानसियानो UPPL दोलोआवहाय जयनिं जादों दै। खालि खाम्पा बरगयारी बिथाङाल' जयनिं जादों बे नङा, खाम्पा बरगयारीजों लोगोसे गोबांथार जे BPF दोलोनि जे बिथांमोना जयनिं जादों UPPL दोलोआव। बिनिफ्राय थांनाय 7 थारिख फेब्रुवारिनि दिनाव BPF पार्टिनि लिडारफ्रा बा दैदेनगिरिफ्रा आरो BPF पार्टिनि जे मावथि बिथांमोनखौ जायफ्रानाखि खाम्पा बरगयारी बिथांजों लिंक थानाय बा जायफ्रानाखि UPPL पार्टिजोंहाय सिङावहाय लिंक थानाय मावथिफोरखौ BPF पार्टिया गावसिनि पार्टिनिफ्राय इगनर खालामबाय बा एक्सपेल खालामबाय बा होखारनाय जाबाय दै थांनाय फेब्रुवारिनि 7 थारिखनि दिनावहाय। दा बेनि गेजेराव सोर सोर बिथांमोनखौ BPF पार्टिनिफ्राय एक्सपेल बा होखारनाय जाखो, दायो आं बेखौ नोंथांमोननो फारियै खोन्थानो हास्थायदों। फार्स्टआवनो दङ जाहैबाय रहान सेट्री, भाइस प्रेसिडेन्टमोन बिथाङा। बिनिफ्राय दिनेश बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्ट चिरांदुवार ब्लक कमिटि BPF, सन्जीब ब्रह्म, जेनेरेल सेक्रेटारि चिरां डिस्ट्रिक्ट इउथ BPF, मतीन्द्र बसुमतारी, प्रेसिडेन्ट सान्तिपुर प्राइमारि BPF, बिश्वजित इस्लारि, प्रेसिडेन्ट रनिकाटा प्राइमारि BPF, केरल इस्लारि, जेनेरेल सेक्रेटारि रनिकाटा प्राइमारि BPF, सुनील बसुमतारी, प्रेसिडेन्ट हथिसर प्राइमारि BPF। दायो आङो गासिबोनि नामखौ फरायजोबनाय नंलिया। थिग बेबादिनो गोबांथार 18 जन 18 जन जे BPF पार्टिनि जे मावथि बिथांमोनखौ दायो BPF पार्टिनि लिडारफ्रा होखारनायखौ बा एक्सपेल खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। बेनिफ्राय मेन खोथाया जाहैबाय BPF पार्टिनि दैदेनगिरि बा मेन लिडारफ्रानो BPF पार्टिखौ नागारनानै गुबुन पार्टियावहाय जयनिं जाखाबाय। बेफोरखौ नोजोर बोनानै बा बिथांमोना गावसिनि पार्टिनिफ्रायनो आरो गावसिनि मावथिफोरखौ होखारबावोब्ला जोबनायाव बेबायदिनो BPF पार्टियावहाय साबोसे BPF पार्टिनि मावथिफ्रा थाहैबावगोन। बिनिखायनो जों पाब्लिकआ बेफोरखौ नोजोर बोनानै टेनसन खालामनांगौ बा साननांगौनि खोथा गैया दै। जेब्लानाखि इलेक्शना खाथि जायो, बे इलेक्शन खाथि समावहाय बा इलेक्शनखौ नोजोर बोनानै लिडारफ्रा बेबायदिनो थांलाय फैलाय गुबुन मोनसे पार्टिनिफ्राय गुबुन मोनसे पार्टियाव थांनाय आरो UPPL निफ्राय BPF आव थांनाय, BPF निफ्राय UPPL आव थांनाय, UPPL निफ्राय कंग्रेसआव थांनाय, BJP आव थांनाय, बेबादि सोलाय सोल'आ जाखायो। बेबादिनो मैयानि दिनाव खाम्पा बरगयारी बिथाङा UPPL दोलोआव जयनिं जानाय समावनो बा दिनावनो जे गसाइगावनि जमदुवार ब्लकआव UPPL दोलोनि सा 66 सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बा BPF दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जानायखौ जोङो नुनो मोनदों। बेराफारसे खाम्पा बरगयारी बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जगदान बा जयनिं जानायनि सायाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे खोथाखौ निउस मिडियानि थ्रुयै खोन्थानानै बा फोरमायनानै होदों दै। बेनो जाहैबाय जे BTR सुक्तिनि माखासे मावनांगौ खामानिखौ मावनायावहाय जे UPPL दोलोआवहाय माखासे इन्टेलेक्चुएल बा साननो गोरों मेलेम बुद्धिजीबी खम जानायखाय, मानसिनि खम जानायखाय, दायो खाम्पा बरगयारी बिथाङा मेलेम बुद्धिजीबी जानायखाय जोङो खाम्पा बरगयारी बिथांजों सिङाव जोङो सानैजों सावरायनानै आङो खाम्पा बरगयारी बिथांखौ UPPL दोलोआव थिनहरदों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा निउस मिडियानि थ्रुयै बा निउस मिडियानि गेजेरजों पाब्लिकनो फोरमायनानै होदों। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो, बेसेबां असैथो, बेसेबां 100%, बेसेबां 2%, 1% नोंथांमोनानो डिसाइड खालामनानै नोंथांमोनानो साननानै कमेन्टनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय। दायो माखासे लिडारफ्रानो जे UPPL दोलोआवहाय जयनिं जाबाय बा थांखाबायानो अलरेडि। नाथाय दायो जे 2025 आव बा अक्ट'बरनिफ्राय बा सेप्तेम्बरनिफ्राय जानो गोनां जे BTC इलेक्शनावहाय बबे मोनसे बा बबे बर'नि बबे मोनसे रिजनेल पार्टिया गोहो गोरासिन जानानै दङ, UPPL ना BPF आ,
दायो नोंथांमोनानो नुखाबाय बा नोंथांमोनानो हमनो हाखायो बा मिथिखायो साननो हाखायो नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय जे जानो गोनां 2025नि बा सेप्तेम्बर अक्ट'बरनिफ्राय जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव जे बर'नि जे रिजनेल पार्टी बबे मोनसे BPF ना UPPL पार्टीया दायो गोहो गोरासिन जानानै दं नोंथांमोनानो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय आरो बेनिफ्राय खाम्फा बरगयारि बिथाङा जे UPPL दोलोआव जगदान जाबाय बा जयनिं जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट बिटिसिनि जानो गोनां इलेक्सनाव जुदि UPPL दोलोआनो सरकाराव फैफिनबावोब्ला खाम्पा बरगयारि बिथाङा बबे मोनसे पदखौ लायोबा मोजां जागोन जे बिटिसिनि चिफ ना डिपुटि चिफ बबे मोनसे पदखौ खाम्पा बरगयारि बिथाङा लायोबा मोजां जागोन नोंथांमोनानो कमेन्टआव बा कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय ना नेक्स्ट बिटिसि इलेक्सननि थाखाय जे BPF आव थाबावनाय गासैबो BPFनि लिडारफोर आरो बा BPF आरो UPPL खौसेयै ज' जानानै जे इलेक्सन बा बिटिसि इलेक्सनखौ गेलेयोबा बियो साबसिन जागोन ना मोनफा मोनफा गावबागाव गेलेयोबा साबसिन जागोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय मानोना मोनसे हारिखौ जौगाहोनायाव बा हारि जौगानायनि खामानि मावनायावहाय मोनसे हारिया गासैबो लिडारफ्रा ज' जानानै खामानि मावोब्ला गुबुन माखासे हारिफ्रा जेबो हेंथा होनो हानायखौ बा हागोनखौ जोङो नुहुरा बा बिथांमोना हेंथा होनो हानाय नङा बेखिनिखौ बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जायफ्रानाखि बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो इम्परटेन्ट भिडिअ लाना फैबा नोंथांमोनाबो जेन' मोननो हायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।